Halo, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि YouTube चेनेलाव। नोंथांमोनहा पनिरखौ माबोरै बानायो नोंथांमोनहा नायलांनो हागोन। दिनै आं गाइखेरखौ 1 लिटार लानानै पनिरखौ बानायनो नागिरदों। गाइखेरखौ आं 15 मिनिटसो गोदौहोबाय। दानिया आं बे गोदौफुबाय थानाय गाइखेराव लेबुखौ होनानै गावहोनो थाखाय लेबुखौ हानानै लाग्रोबाय। लेबु बिदैखौ बारा सेबसनजाया लोगोफोर, नङाबा पनिरा गोखै जागोन। बेवहाय 1 लिटार गाइखेरखाय लेबुखौ आं थाइसे खावसे होनो नागिरदों। दानिया गाइखेराव आं लेबुखौ सेबसनबाय। लेबु बिदैखौ सेबसनना होनायखाय गाइखेरा गावबाय। दोआव सिथाबनाय गाइखेर गावनायखौ आं दा मोजाङै एरना होबाय। गाइखेरा गासिबो मोजाङैनो गावजोब्बाय लोगोफोर। दानिया गाइखेर गावनाय दोखौ गेस जखानिफ्राय बोखांथ'नोसै। बे गाइखेर गावनायखौ बाल्थिं गंसे लाना मार्किन गामसायाव गाइखेर गावनायखौ दोनिफ्राय लखबनानै गोखै जादोंब्ला बेखौ दैजों सुस्रनांगौ, जाहाथे बे दैजों लेबुनि रस गोखै जानाया खारो। बिनि थाखाय बेखौ बिदि दैजों सुस्रनाय जायो। गाइखेर गावनाया दैजों मोजाङैनो सुस्राजोबजाबाय। बे गाइखेर गावनायखौ मार्किन जियाव बोननानै गाइखेराव थानाय दैखौ मोजाङै सेबनानै मार्किन जिजों मोजाङै गोरायै खाथुमनानै 3 घन्टा बा 4 घन्टा दोननांगोन। फाइनालि 3 घन्टा 4 घन्टा दोननायनि उनाव खाथुमनानै दोननाय मार्किन जिखौ बेखेवना नायबोला पनिर गाइखेरनि लादुरा जामारबाय। दानिया बे लादुरा खानाय गाइखेरखौनो सिखा फिसाजों पनिरनि पिस थुख्रा खालामनानै फिसा फिसा हानानै खालामना नायनोसै फै।
साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे बेल आइकनखौ थुना अल नटिफिकेसनखौ प्रेस खालामना हो। नोंथांमोना फार्स्ट टाइम न'आव गाइखेरनि पनिरखौ बानायजेननानै जानो सानदोंब्ला आंनि बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांनानै गाइखेरनि पनिरखौ बानायलांनो हागोन। बाय बाय लोगोफोर।